दिनै जों जे बेटारि गारिनि मोनसे डिलार खुलिदों बिनि थांखियानो जाहैबाय फार्स्ट अफ अल आं गावनि लाइफखौ एसे थांना थानायनि राहा लामा हिसाबै लादों बिजनेस हिसाबै आरो सेकेन्डलि जोंहा गोबां सुबुं दङ जायफ्रा दिनै खामानि आंखालाव गोदोना दङ जायफ्रा दिनै इ-रिक्शा सालायनानै गरसे गरनै खामायनानैब्लाबो गावनि न'खरखौ सालायलांनो हागोन बे थांखिजों आङो बे बिजनेसखौ स्टार्ट खालामनाय जादों बे आइडियाखौ आंहा एसे सिगांनिफ्रायनो बिजनेस मोनसे थांखि दंखायोमोन आं बिजनेस खालामनो होननानै नाथाय आं हायाखैमोन थाखा फैसानि आंखालनि थाखाय खिन्थु बे समाव आं एसे नाजानानै आं बे जि थांखि गावनि जि थांखि बे थांखियाव आगान सुरफैबाय आरो बे बिजनेसखौ मावनानै दिनै मोजां मोनो जोंनियाव दायो मोनथाम ब्रेन्डनि दोङो फार्स्ट सिटि लाइफ दोङो बे मोनसे मोजां ब्रेन्ड आरो सेकेन्ड आरजु दोङो आरो थार्ड साहस सावारि आरो मोनसे जों गोदान लाबोबावदों अपसारा बेखौ जोङो लडारनि स्पेसियलिस्ट हिसाबै लाबोनाय जादों हेभि मोनसे सार्भिस होगोन बे मोजां गारि बर्तमान फुजा अफार हिसाबै जोङो डिसकाउन्ट होनाय जादों आरो नोंथांमोना डिलाराव फैनानै बे डिसकाउन्टखौ लानो हागोन जोंनियाव एक्सचेन्जनि सुबिदा दङ सोरहाबा जुदि गोजाम गारि दङब्ला जोंनियाव लाबोनो हागोन जों गोदान गारि हरनाय जागोन आरो नोंथांनि जि गारिनि जि भेलु बे भेलुखौ नायनानै जोङो दामखौ दाननानै मिलायना हरनाय जागोन आरो बेबायदि जोंहा बेयाव फाइनान्सनि एभेलेबल फाइनान्स जायो आरो जोंहा लवेस्ट डाउन पेमेन्टनिफ्रायनो जों बे गारिखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो जोंहा सिभिल हिसाबै सिभिलखौ नायनाय जायो सिभिला गाज्रिबा खिन्थु मोननाय जाया सिभिल मोजांब्लानो एनि माने मोनगोन आरो गासैबो एक्सचेन्जनि सुबिदायाथ' गासै एरियानियानो एक्सचेन्ज खालामनो हागोन नाथाय फाइनान्स सुबिदा हिसाबै जोंहा अनलि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि थाखाय जों कभार खालामदों आरो फाइनान्सआव बाला बर्तमान दानि मुगायाव जों जि नायोब्ला नुनो मोनो दाथ' सब इभि इलेक्ट्रिक भेहिकेलनि मुगा दायो चाइनाफ्राव जेरै इभि सोलिदों जोंनि इण्डियाबो फैबाय थानाय समफ्राव मेक्सिमाम इभिया सोलिसिगोन जायनि थाखाय न'खर मोनफ्रोमबो इभि जों बाहायनो गोनां जागोन आरो बेयाव इ-रिक्शायाबो मोनसे बिनि बाहागो जाहैबाय बेवहायनो बे बिजनेसा जोंनि थाखाय माने मोजां आरो जायफ्रा इ-रिक्शा लानानै बिजनेस खालामनो सानो एबा सालायनो सानो बिथांमोननि थाखाय बे मोनसे मोजां राहा आं बिजनेसखौ एक्सुवेलि बोसोरबासोनि सिगांनिफ्रायनो फिसा फिसा बिजनेस खालामबोदों आं आबादफोर मावबोदों नाथाय आं आबादफ्राव किसुमान गोबां लस खहाखौ मोनबोदों जायनि थाखाय आङो बेफोरखौ गारनानै दिनै आङो बे बिजनेसाव दिनै आगान होदों आङो गुबुन मोनसे एरियायाव आङो माने स्टार्ट खालामदों आंनि बे बिजनेसखौ जोंनि एसे लकेल एरियायाव आं स्टार्ट खालामदों आं बेयाव नायदों जोंनि बिजनेसा माबायदि सोलियो आरो एसे सोलोंनानै आं एसे एक्सपिरियेन्स जानायखाय आङो मेन टाउनाव फैनानै बे बिजनेसखौ आं खालामनाय जादों जायफोरा दिनै गोबां माने बेकार जाना दङ जोंनि अबस्से मेक्सिमाम जोंनि बर'फ्रा सेंग्राफ्रा बा सिख्लाफ्रानो बांसिन आनइमप्लय जाना दङ आरो बयबो जे साकरि मोनगोन बा जब मोनगोन बे नङा जोंनि मेन्टेलिटिया सोलायनांसिगौ एक्सुवेलि जों जबनि थाखायल' होसोबाय थानानै जेबो जाया खारन जबखौ जायफ्रा मोनगोन जायफोरनि माइन्डआ एकेबारे एडभान्स जायफ्रा एकेबारे फरायनायाव मोजां बिसोरबायदियासो जब मोनगोन खिन्थु जायफ्रा एसे फरायनायफ्राव एसे खमजुर बिसोरो बिजनेसफ्राव गोसो होनांगौ आरो एक्सुवेलि फरायनाय खम बा बारा बेदों खोथा गैया बिजनेसा गिदिर फिसा गैया जिखुनु बिजनेसानो बिजनेस आरो बेयाव बेखौ जुदि गोसो होना मावोब्ला जों साक्सेस जानो हायो आरो जों बेखौनो नाजागासिनो आरो जोंबो साक्सेस खालामनो जोंनि डिलारनि नामा जाबाय एटि मटर्स इ-रिक्शा डिलार जोंनि लकेसना जाबाय उदालगुरि गलमा सकनिफ्राय एसे फैनानै टाटा डिलार मोनगोन टाटा डिलारनि अपोजिटआवनो खाथियावनो HP पेट्रल पाम्प दङ बेखिनियावनो